खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। गिबियावनो थाम्बनेलाव थानाय बायदि रायजो राजाफ्रा बुजिखाबाय जानो हागौ। गाव गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा गासिबो काहानिखौ बुजिलांगोन। दिनैनि बे समाव आं रायजो राजाफोरनि खाथियाव मोजां खबर आं होनो नाजादों। जेरैबायदि आंनि बुंलांनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला बर' हारिनि गेजेराव बर' हारिनि मोनफ्रोमबो आफादफोरनि आं खाथियाव बयनावबो निमाहा बियो। गोरोन्थिया मानसि हिसाबै जाखायो। माबा मोनसे खोथा बुंलाङोबा गोरोन्थिया जालांखायो। बिनि थाखायनो आङो हाजार बार आं बयनावबो निमाहा मोनगोन होननानै आसा खालामो। दिनैनि बे समाव रायजो राजाफोरजों आं सावरायगोन जोंनि बर' हारिनि गेजेराव फिथाइ मोजां मोजांखौ सोर मोनजायो? दैदेनगिरिफ्रा मोनजायो ना रायजो राजाफ्रा मोनजायो? जों नैबेखौ बुंनांगोन। दिनैनि समाव हाजार बार आं माबा मोनसे जुदि गोरोन्थि बुंलाङोबा जोंनि बर' हारिनि गेजेराव मा दं? निमाहा बिनांगौ। नोंथांखौ गोरोन्थिनि थाखाय उमुक थानायाव नोंथांखौ जों केस फाइल खालामनाय जाबाय। बेबायदि बुंग्राया लाख लाख दं। नाथाय हारिनि थाखाय सोरबा दैदेनगिरिफोरखौ सोरबा बर' हारिनि थाखाय जायफोर जेलाव दङ हर सान दुखु दाहाजोंनो गोसो गोरबोआव अरायसम मेगनाव मोदै लानानै जायफोर जेलाव दङ हर सान दुखु दाहाजोंनो अरायसम मेगनाव मोदै लानानै गावनि बिमा बिफा गावनि गथ' गथाय हांमा सुराब जेलावनो जानाय लोंनाय सुख गैया। बिथांमोना दिनैसिमबो बेसेबांबा सम जेलावनो थानो गोनां जादों। आरो जायफोर जेलाव थाग्राफोरनि न'खरनि बिदा फंबाय बिमा बिफा जायफोर गावनि आगोमा जिउखौ हारिनि थाखाय बाउसोमलांनाय बिथांमोननि थाखाय लाख लाख बर' हारिनि गेजेराव ससियेल मिडियानि मोखाङाव फैग्रा दङ। नाथाय बिथांमोननि थाखाय बुंग्रा साबेसे दं? बिथांमोनखौ उदां खालामनांगौ। जेलाव थाग्राफोरनि न'खरखौ हेफाजाब होनांगौ। जायफोर मुंख्लं न'खरफोरनो माबा मोनसे हेफाजाब होनांगौ बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफ्रा। बेबायदि बुंग्रा लाख लाखनि गेजेराव साबेसे दं? 20 जनबो गैया होननानै बुंबाबो आपत्ति गैया। जोङो नुदों माबा मोनसे सोरबा गोरोन्थि खोथा बुंफ्लाङोब्ला बर' हारिनि गेजेराव हाजार बुंग्रा काउन्टार होग्रा दं। नाथाय मोजांनि बाथ्रा बुंग्रा साबेसे दं? लोगोसे नैखौ बुंनांगोन जोंनि बर' हारिनि गेजेराव जायफोर दिनैसिम रानथाब खुथाब जेलावनो हांमा सुराब थानो गोनां जादों। जायफोर जेलाव थाग्राफोरनि न'खरनि बिमा बिफा बिदा फंबाय जानाय लोंनाय सुख गैया। अरायसम नाहरबायो आंनि फिसाला आंनि फिसाया आंनि बाबाया जेलनिफ्राय दिनै उदां जानानै फैसिगोन नामा होननानै हरखाब लामाथिं सम नाहरबायसै। जेब्ला जों उन्दै समाव थाइजौ फिथाइखौ बिफाङाव गोमोन जारें जों नुयो। बे समाव गाखोनो गोरोङा बिफाङाव गाखोनानै बिफांखौ जांख्रियो बा सोमावनानै होयो। बे समाव थाइजौ फिथाइया सिरियो। बे समाव जाय मानसिया बारसिननो गोरों जाय मानसिया सालु जि जायगायाव फिथाइया सिरिगोन बे जायगायाव दोम गसंनानै मालाय फिथाइखौ थाब्रुम बारसिननानै अखा जायो। जाय सैथान जायहा आइडिया दं जायहा माने अबेथिं गोलैगोन अबेथिं गोलैया थाइजौ फिथाइखौ जांख्रिनानै अबे जायगाजों गोलैगोन जायहा सालु नैबे मानसिया फिथाइखौ मोनजायो। रायजो राजाफ्रा स्पष्ट बुजिखाबाय जानो हागौ। मोजां फिथाइखौ रायजो राजाफ्रा मोनजायो ना दैदेनगिरिफ्रा मोनजायो? नैबेखौ स्पष्ट मोनथिबाय। जाय मानसिया खस्थ' मस्थ' गाखोनानै बिफांखौ जांख्रियो बे मालाबाबो मोनजाया। जाय गाहायाव थानानै मोसा बायदि दोम जमनानै अबेजों गोलैगोन नैबे मानसियासो मोजां फिथाइ सिरिनायखौ मोनजायो। बारा गोलाव आं बुंनो सानाखै भिडिअखौ। बुनसुनि दैदेनगिरिफोरखौ आं खावलायहरो जेलाव थाग्राफोरखौ थाबैनो मोजां गाज्रि सावरायनानै जेलाव थाग्राफोरनि थाखाय गाननाय जोमनाय मुवा जाग्रा मुवाफोरखौ जाहाथे बर' हारिनि गेजेराव सावरायलायनानै जेलाव थाग्राफोरनि थाखाय हेफाजाब होफैगोन होननानै आं खावलायहरो। जोङो दिनैसिमबो नुवाखै राजखान्थि हान्जानि दैदेनगिरियानो जा बर' हारिनि थिखादारफ्रानो जा जिखुनु जाया बर' हारिनि माहाजोन न'खरफोरखौ जों नुवाखै। जों मा बुस्थुखौ नुवाखै? जेलाव थाग्राफोरनि थाखाय
गाननाय जोमनाय मुवा मोजां गाज्रि सावरायफैनो थाखाय जाग्रा मुवा जेराव थाग्राफोरनि थाखाय दिनैसिमबो जोङो बोसोरनि उनाव जों दिनैसिमबो बर' थिखादारफोरखौ जों नुवाखै, राजखान्थिनि दैदेनगिरिफोरखौ जों नुवाखै। जिखुनु जाया समाव बर' हारिनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरखौ जोङो जेराव थाग्राफोरनि थाखाय मोजां गाज्रि गाननाय जोमनाय मुवा जिखुनु जाया समाव लोगो हमफैनाय जों नुवाखै। बिनि थाखायनो आं खावलायो बुनसुनि दैदेनगिरिफ्रा बर' हारिनि गेजेराव सावरायलायनानै जेराव थाग्राफोरनि थाखाय जेराव थाग्राफोरजों मोजां गाज्रि सावरायफैयो, जेराव थाग्राफोरनि थाखाय गाननाय जोमनाय मुवा जाग्रा मुवाफोरखौ हेफाजाब खालामफैगोन होननानै आंनि बे चेनेलनि गेजेरजों खावलायहरो। जोबथारनायाव आं बेखौसो बुङो, बुनसुनि दैदेनगिरिफ्रा नैबे हाबाफारिखौ लायोबा गाबोननो जेराव थाग्राफ्रा गुबुन गुबुन राजखान्थिनि दैदेनगिरियानो जा बर' हारिनि गेजेराव गुबुन गुबुन राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा गाबोननो लाइन फाथिफैगोन। बुनसुनि दैदेनगिरिफ्रानो जेराव थाग्राफोरखौ लोगो हमफैबाय, मोजां गाज्रि सावरायबाय, जोंबो लोगो हमथारनांसिगोन, बेबायदि लाइन फाथिफैगोन। जेराव थाग्राफ्रा गानबाबो गानथ्र'नो हानाय नङा, जाबाबो जाथ्र'नो हानाय नङा। बोसोर जों नुबाय जि बिदाया जेराव थाग्राफोरनि थाखाय जाग्रा मुवा आरो लोगोसे गाननाय जोमनाय मुवा हरनायनि उनाव जों रावखौबो जोङो हरनाय नुवाखै। जि बिदाया जेरैबायदि गोदान बोसोराव हरदोंमोन, आथिंनि गाननायनिफ्राय खर'सिम गस्ला लंपेन्ट जुथा सेन्देल जाङिया स्पर्टिं बेफोरखौ जि बिदाया हरदोंमोन, बिनि उनावथ' जों रावखौबो जेराव थाग्राफोरनि खाथियाव राजखान्थि हान्जायानो जा बर' हारिनि जायफोर थिखादार मोजां मोजां दं, मोजां बर'फोरनि माहाजोन न'खरफोर दं, जोङो रावखौबो जोङो जेराव थाग्राफोरनि थाखाय बेबायदि हेफाजाब होनायखौ जों नुवाखै। जोबथारनायाव नैखौसो आं खावलायो, बुनसुनि दैदेनगिरिफ्रा जेराव थाग्रा सिनियर जुनियर दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनानै मोजां गाज्रि सावरायफैयो, लोगोसे गाननाय जोमनाय जानाय मुवाफोरखौ हेफाजाब खालामो, बेखौसो आं बुनसुनि दैदेनगिरिफोरनिसिम